बे समाव गिख्रंथाव बोथोरनि बिग आपडेट। आसामनि रायजो राजाफोरखौ आसाम सरकारा गिख्रंथाव बोथोरनि महर लानायनि थाखाय सांग्रां जानो फोरमायदों। 24 घन्टानि गेजेरावनो गोबां अखा हानायनि जाउनावनो दैबाना जानायजों गोबां खहा जादों। गोबां अखा हानायनि जाउनाव ओनसोलारिफ्रा दैबानाजों भुगिनांदों। बे दैबाना जानायखौ लानानै आसामनि थागिबिफोरखौ गोजौ सांग्रांथि फोसावदों। दैबाना जागायनायाव 3 मानसिखौ गोमादों होनना खौरां मोननाय जादोंमोन, नाथाय सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला 8 सुबुंफोरनि जेबो खौरां मोननाय जायाखै। अरुणाचल प्रदेशआव अखा हानायनि जाहोनाव हरखाब दैबाना जादों। 18 थाग्रा क्वार्टारफोरखौ दैबानाया खहा खालामदों आरो मोनसे बान्दोखौ बोहैखारलांदों। बेनिखायनो खाथिनि आसाम सरकारा बुधबारखालि गोजौ सांग्रांथि फोसावनो गोनां जादों। गोबां अखा हानायनि जाहोनाव ओनसोलफोरनि दैबानानि थासारिया जोबोद गाज्रि जादों। बे अखाया थांनाय 24 घन्टानि सिङाव हानाय होनना मिथिनो मोननाय जादों। आसाम सरकारा धेमाजि, लखिमपुर, बिश्वनाथ आरो चराइदेव जिल्लानि सुबुंफोरखौ सांग्रां जानो फोरमायदों। रायजो सरकारा जिल्लानि खुंथायगिरि आरो आफादफोरखौ सिगां नोजोर होनानै खामानि मावनो थिनदों। जिल्लानि मन्थ्रिफ्रा गावनि ओनसोलाव थांनानै दैबानाजों जेंनायाव गोग्लैनाय जायगाफोरखौ नोजोर होनो आरो सरकारि बिफानफोरखौ हेफाजाब होनो खावलायदों।